जोंहा दा सिरियाल नाम्बार 1 अन्नानै गावनि इन्ट्रडाक्सन बबेयाव फरायो मा गामिनि बेखौ बुंथिना आरो एम.इन. लाइफखौ बुंना Give your introduction, your name, where are you coming from? आंनि मुङा मिस बिदिन्था बसुमतारी। आङो दतमा खोदोमथलानिफ्राय फैदों। आङो दिपल्स पाब्लिक स्कुलाव फरायो दा क्लास 10। आंनि एमआ दा डान्सआनो, बिनि उनाव मा जागोन मिथिथ'आ दाबो। एम.इन. लाइफआ डान्स। औ। नों गाननाय दख'नाखौ मा बुङो? बे दख'नाखौथ' आं मिथिया। बाजाराव फानो बेखौ। बाजाराव फानो मा नाम होनो? दख'नायाबो नाम दङ ना? दख'नानि नामखौथ' आं मिथिया। नों गाननोबा दख'नानि नामखौबो गोसोआव लानांगौ दे। मा बुङो? आइ मोना खोन्थाहरद'। फादाथ' बेखौ होना फादा मोनसे गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम। दानिया सिरियाल नाम्बार 10 जासिगोन।